So hello and welcome back to my channel. To गिबि-गिबियावनो बयखौबो गोदान मोनसे भिडिअ जों फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय लोगोफोर। तो मा होनो गामियावहाय हाबा दं आरोना। तो गामिनिफ्राय हिन्जाव हाबा हरगोन। तो गामि खाथियावनो हरगोन आरोना। तो बेयावहायनो आङो थांगासिनो दङ देलायनानै नै। तो भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैहाय मा होनो इन्टारेस्टिं जागोन आरोना भिडिअआ एसे मानो होनोबा हिन्जावा गामि खाथियावनो हरगोन नालाय। तो थाबायनानै दोनलांनाय थाबायनानै लांफैनाय बेफोराव इन्टारेस्टिं भिडिअ लानो मोनगोन आरोना लोगोफोर। तो नायलांबाय थादो दायो दसे थांग्रोनानै एसे हिन्जाव गोदानखौ देखायनोसै ओमफ्राय माबायदि साजायदों बेफोरखौ देखायनोसै आरोना लोगोफोर। तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामहरदो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामहरदो आरोना। तो नायलांबाय थादो लोगोफोर। गाइसमोन ओमफ्राय नैबाव दा बिबाय खानाय सोलिगासिनो आरोना ओमफ्राय आङो दा एसे देखायनोसै। ओइथिंनिफ्राय लानो र'। बैराथिफोर दं आरोना नै गय खावगासिनो जों दा बिसोरनि गय खावनायखौनो मोनजागोन। नै आं जुम खालामनानै देखायनोसै खावगासिनो ओमफ्राय नैबेबो नायनो फैदो आरोना बैराथिफोरखौ आंबो नायफैदों। जागोनसै नामा नोङो मोनजागोरगोन ना मोनजाथ'वाबा गयखौ जों जागोनसै आरोना लोगोफोर। मोननै लाखाबाय माथो नोङो फै गय मोनजाबाय नै जानोसै। मा होनो दायो
मोनाबाय आरोना ओमफ्राय हौवा लागोआ हिनजाव लांनो फैबाय दायो भिडिअआ एकदम बिराद भेरि मस्ट इन्टारेस्टिं जासिगोन आरोना नै बिथिं मोसानाया सोलिगासिनो दङ दायो नै ओमफ्राय दा जोंबो दसे थानानै मोसागोन आरोना नै बिथिं नै आदा मोना हिनजाव गोदानखौ हरथ'आ होननानै एसे दादागिरि खालामबाय थादों आरोना लांग्राफोरसो ओमफ्राय नै जोंना मोसागासिनो हिनजाव गोदान हरनायनि टाइम जाथ'वाखै लोगोफोर ओंखायनो जोङो दा दंबाय थायो आरोना हिनजाव गोदानखौ जोंबो थाब हरा दायो एसे नेहोगोन आरोना Jungakindang. Hinjau godan faraयनो नेनानै दं आरोना जमा नै फालो गुमैया नै नेनानै दं हिनजाव गोदानखौ फरायनो थाखाय दा मोनफैया एलाय मोनफैबाय
एकदम सिङाव थोन हाबबोबाय आरोना जोङो एकदम थोन लामा होनना बुङो बेखौ नै जोंना आगै गथ'फोरा जोंना नै हाय होनहरजोब्बाय आंनि भिडिअआव लामाया माथिंनिफ्राय सिदा ना खायलें सिदा लेफ्ट र' इथिं हागोरनि नायहैनि जायगाखौ नायहैगोरनि Fei